बाथौ सान बे बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै नैबे रुनिकाटा बियाब दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे खेराइ फोरबो दिनै खुंफुंदों। बेयाव साराबो बाहागो लाफैदों। बे समाव मा बुंगोन सारा? गिबियावनो आं बयनोबो गोथार बाथौ साननि शुभेच्छा हरग्रोयो। बाथौआ जाहैबाय बर'फोरनि धोरोम। बे धोरोमा दिनैनि गैया। जुग जुगनिफ्राय बर'फ्रा बाथौखौनो गावनि हारिनि धोरोम हिसाबै मानिबोदों। जदिअबा जोंहा लिरनाय बिजाब गैयामोन, बेनि थाखाय गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन आदब खायदाजों इसोरखौ फुजिनाय जायोमोन। नाथाय फैयै फैयै दा गोबां सानसुमैफ्रा रिसार्च खालामै खालामै मोनसे इउनिफर्मिटि लाबोनो थाखाय बिजाब महरै बाथौ फुजा खालामनायनि नियमफोरखौ दा लिरनानै होनायनि खारनाव रायजो राजाफ्रा बयबो एखे धरनै जोबोद मोजाङै सुंदरै इसोरखौ फुजिनाय हाबाफारि लानानै दा खालायसै। जोङो बयबो लुबैदोंमोन मोनसे समाव जे गुबुन धोरोमफोर बायदि जोंहाबो मोनसे गोथार सान थाथों आरो बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोनहा नैथि मंगलबार आघन मासनि माग मासनि नैथि मंगलबारखौ लुबैनायलाय बिटिसि सरकार आरो आसाम सरकारनि गनायथि मोननायनि उनावहाय बेखौ दा सुंदरै फालिनाय जादों आरो इयुनाव जोङो साबसिनै फालिलांगोन। बाथौ धोरोमा जोंनि सिनायथि माने आइडेन्टिटि। बाथौ धोरोम नङाब्ला बर'फोरनि आइडेन्टिटिया फुरा जानाय नङा, फुरनांगौ नङा। खारन बे धोरोमाव जोंनि आखल आखु, रायलायनाय, बुजिनाय, जोंनि साननाय हनाय, गाननाय जोमनाय, खननाय मोसानाय, दामनाय देनाय गासिबो रिलेटेड। बेखायनो जोङो लुबैदों सोरबाफोर गुबुन धोरोमाव थांबायब्लाबो जोंनि हारिनि भबिसतखौ नाहरनानै बयबो गावनि गुदि जि धोरोम बाथौ धोरोम बेवहाय फैफिनलायनानै जयै थानो जोंहा प्रयजन दङ। रुनिकाटा आनसलिक जि बाथौ गौथुम दङ, बिथांमोनहा बोसोरे नैबे आसाबारियाव थानाय बाथौ थानसालियाव दिनैनि दिनावहाय खेरायो आरो मैयानिफ्राय लानानै मोजाङै बेवहाय समग्र ओनसोलनि गोबांथार आं मिथिनो मोनला खयथा गामिया बेवहाय फैयो, किन्तु गासिबो रुनिकाटा ओनसोलनि गामिनि बाथौआरि बिथांमोना बाहाय जयै फैनानै मोजां गाज्रिनि सम्पर्के रायज्लायो, बोरै बोरै थांना थानांगौ बेफोरनि सम्पर्के रायलायो, जोंनि हारिया मा जागासिनो दं बेफोर खोथा बाथ्राफोरखौ रायलायनानै इयुनाव फैगौ बोसोराव जों माबोरैहाय साबसिनै जोंनि गथ' गथायनो लेखा फोरोंनो हायो, जोंनि थांनानै थानायनि बेबस्थाफोरखौ जोङो बोरै साबसिन खालामनो हायो बेफोरखौ सावरायलायनानै डिसिसन लानानै आगोललाङो। बाथौनि मोनफ्रोम हाबाफारियाव आइजो आरो गागि सुबुंफोरनि अनगायै लाइमोनफोरखौ बारा बाहागो लाबाङा नुनो मोनो सार। बे बेलायाव बिथांमोनखौ मा खावलायगोन लाइमोनफोरखौ? बयनोबो मोनसे बाहागो लानो मोननायनि स्कप थानांगोन। दासान्दि नुनो मोनदों खालि गागि बा हिन्जाव मानसिफोरल' नङा, दा सेंग्रा सिख्लाफ्राबो बाथौ फुजा बा बाथौनि जिखुनु प्रग्रामाव फैनायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहायबो नुगोन नोंथांमोनहा एसे फटक लानानै रायजो राजाफोरनो जुदि देखायो नुनो मोनगोन जे बेवहाय गोबां सेंग्राफोर गोबां सिख्लाफोर लेखा गोरों मानसिफ्रा फैनानै नायफैदों, बाहागो लाफैदों। बे मोजां खोथा। आरो भबिसतआव गुबुन धोरोमारि जि फालिनायाव जों नुनो मोनो जे सेंग्रा सिख्लाया मोजां मेथाइ खनहैनानै मोसानानै बाहागो लानो मोननाय बेबायदिखौ जों नुनो मोनो। ओंखायनो जोंबो लासैनो फोसाबनानै बबे ग्रुपनि मानसिफोरनो मा रोखोम स्कप होनो हायो बेखौ खालामलांगोन। माब्लाबा बिबार बाथौ आरो गुलि बाथौनि गेजेराव डिबेट जालायनायबो जों नुनो मोनो। बे डिबेटआ जालायबाय थागोन, खारन मानसिफ्रा बुंदों जे बाथौआ मोनसेल' जानांगौ, जोंनि फुजिनायनि आदब खायदायाबो मोनसेल' जानांगौ, माने नियमफ्रा मोनसेजोंनो सोलिजोबनांगौ होननानै बयबो सानलायलायदों।
दा बेनि गेजेराव सोरबाबा बुंदों जे परम्परा भाबै गोदो गोदायनिफ्रायनो जोङो दाउसा फारौ बुलि होनानै फुजिबोदों, गतिके बे परम्पराखौ गारनो नाङा बिदि होनदों। माखासेया बुंदों दिनैनि गोदान जुगाव बुलि होनायखौ सुबुं माहारिया गाज्रि मोनो, खारन जोंबो मानसि हिसाबै जिब गोनां, जिबन गोनां, आरो दाउमा दाउसाफ्राबो फारौआबो मानसि बायदिनो जिउ गोनां, आरो सोरनिबा जिउखौ फोजोबनानै इसोरखौ फुजिनाया इसोरा बेखौ अनगोन ना गाज्रि मोनगोन, बेबायदि जुक्ति होलायनानै माने बिबारजों फुजा होनायनि आदबखौ लादों। दा बेनि गेजेरावहाय एखमबा एखमबा जुक्तिथाया फैखागोन। दा जोङो बुंदों जे नोङो बुलिजों फुजा होयो ना बिबारजों फुजा होयो ना बे बाथौ लुनायाव सोरबाया बबेबा नियमजों लुयो, बबेबा सोरबा दस्राजों लुयो, बेफोरो गिदिर खोथा नङा। खिन्थु जोंनि मानसिफ्रा बाथौ धोरोमखौनो फालिग्रोनांगौ। मोनसे समाव सानसुमैफोर ओंखारगोन, जोंनावबो गिदिर सानसे बेलासे सोरबा माने महापुरुष ओंखारगोन। बे महापुरुषआ फोरोंलांजासिम जोङो थाग थुगै जों बिदिनो लांबाय थायो। हाबाफारि लानानै नोंथांमोना दिनैहाय जोबथा सान जाबाय। दाख्लैनिफ्राय लानानै दिनैसिमाव मा मा हाबाफारि जालांखो आरो दिनै मा मा हाबाफारि जागासिनो? जोंनि जेनाखि नैथि माग मासनि मंगलबार, बे माग मास दाननि नैथि मंगलबार बारायखौ लोब्बा लाखिनानै जोङो जानुवारि मासनि 25 तारिखनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै 28 तारिख, दा बेयो जोंनि रानिखाथा बाथौ गौथुमनि 35थि बोसोरसालिया बे कनभेनसनखौ खुंनाय जादों। बेवहाय जोंहा सनिबारनिफ्राय आरम्भ खालामनानै बेवहाय जों माखासे लाइमोन आफाद, अजा आफाद आरो गागि आफाद, माइनाव आफाद जयै मोनसे थान्दै मेल लानानै बेवहाय माने जोंनि बे आन्चलिक बियाबा दिनैहाय बाथौ धोरोम सिबियारि हिसाबै मा मा हाबा मावोब्ला जोंनि सुबुं समाजा जोंनि गेजेराव मोजां गथ' गथाय जोङो फोरोंनो हागोन, बेबादि मोनसे माबाफोरखौ जोङो बे थान्दै मेलाव सावरायनायनि गेजेरजों माखासे जोङो प्रस्ताब दैखाङो, आरो बे जायफोर प्रस्ताबखौ जोङो दैखांनानै लायो बेफोरखौ हयथ' जोङो जिल्लाफ्राव बेफोरखौ दैथायहरगोन उननि समाव। आरो बेबादिनो नैथि सान हिसाबै बे माखासे जोंनि जिनाखि 42था गामि जोंनि बे बियाबनि सिङाव दङ, दिनैहाय बैफोर 42था गामिनिफ्राय गोबां जोंनि रायजो राजाफ्रा नैबे कनभेनसनाव गोबां माने फाइनान्सियेलि रांखान्थियारि हिसाबै हेफाजाब होदों, सोरबाबा गाव इन्डिभिजुवेल हिसाबैबो होदों, सोरबा गामियारि हिसाबै हरदों। नैबेबादिजों जोङो बेखौ खुंफुंनायाव आरो जोङो बोसोरसे माने बेफोर खामानि मावनायाव जोंहा बोसोरै जायो नालाय बे जिनिसा, बावहाय जोङो बाथौ धोरोमारि हिसाबै जोंनि दैदेनगिरिफ्रा बिसेसकै जोङो आफादगिरि नेहाथारिफ्रा बोसोरसे मानेयाव मा मा जोङो खामानि मावबोखो बेफोरखौ माने जोङो एनुवेल रिपर्ट हिसाबै जोङो बेफोरखौ फरायथिनानै होयो। आरो जोंना थामथि सानाव जेनाखि गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोङो माखासे आलासिफोरखौ लेंहरनानै रायजो राजानि जेनाखि लुबैनाय बादियै जोङो गेदेमा मानसिफोरनो माखासे बे प्रग्रामखौ गेवलां मेलखौ खालामनानै होनाय जायो। आरो जोंहा जोबनायाव जेनाखि नैथि मंगलबारा जोंनि माग दाननि जेनाखि नैथि मंगलबार, बियो हयथ' दिनै बियो जोङो बाथौ धोरोम सिबियारिफोरनि थाखाय मोनसे गोथार सान जोङो बेखौ मोनथिगौ। बेनिखायनो जोङो दिनै रानिखाथा आन्चलिक बाथौ गौथुमा फुंनि 5 बाजिनिफ्राय आरम्भ खालामजेननानै आलारि बाथि सावजेननानै मोनसे गोजोन हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बे गोजोन आलारि बाथि लानानै गोजोन हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जोङो 5 किल'मिटारसो रानिखाथा हाथाइसिम थांनानै ओरै आरो फैफिननानै जोङो जेला आलारि बाथि जोंनि हान्जा सुरनाया जोबो, अब्ला बेनि उनाव जोङो मोनसे हाबाफारि बादियैनो जोङो जोंनि बियाबनि सिङाव जेसेबांथा गामि दङ बेफोरखौ लानानै गासै 42था गामि दङ। 42था गामिनिबो जोङो गावबुराफोर बा मानगोनां जायफोर गाहाय नेहाथारिफोर बिथांमोनखौ फ्लेग माने उरायहोनो थाखाय जोङो खावलायहरखानाय बादियै थियारि खालामनाय बादियै बिथांमोनखौ लाफानानै जोङो जिनाखि गागि आफाद जयैनो बेखौ माने फ्लेग हइस्ट खालामो आरोखि। थ'
फ्लेग हइस्ट खालामखांनायनि उनाव जोंनि हाबाफारिया मोनसे जोंनि जेनाखि गोथैसि बावनाय होनो जायफोरखौ जोङो दिनै बे बियाबनि सिङाव खामानि बाथौ सिबियारि हिसाबै मावबोदों आरो दिनै बे जेनाखि बिथांमोना गोबां बिहोमा होलांदों बे बाथौ धोरोमारि सिबियारि हिसाबै जोंनि बियाबनि थाखाय बिथांमोननि जाहाथे जायफोर सोरगोआरि जालांबाय बिथांमोननि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों बेखौ बोराइ बाथौनाव आर'ज गाबनाय जोङो मोनसे हाबाफारि लायो आरो बिनि उनाव जोंहा खेराइया बोसोरै जोङो खुंबोबाय थायो जोंहा बे जेनाखि जोंनि रानिखाथा बियाब बाथौ थानसालि बे फोथारखौ जोङो संराजा फोथार दोनदों नामखौ आरो बावहायनो जोंहा खेराइ फोरबो फालिनो थाखाय बोसोरै जोङो बेखौ खेराइ फुजाखौ होयो हिसाबै बेवहाय मोनसे जों जायगा थिनानै बानायनानै दोनखाबाय दा बावनो जोङो खेराइ फोरबोखौ खालामो दा खेराइ फोरबोआ दिनै जागासिनो दङ बेखौ जोङो खेराइ फोरबो होनोब्ला जोंहा माने बे बाथौ धोरोम सिबियारिफोरजों मोनसे लोब्बा थाफानाय एखे बेखौ जोङो एंगार हाया जेब्लाबो जोंनि माने खेराइ फोरबोआ बाथौ बुलि हिसाबै बेखौ जोङो खालामनाय जायो बेवहाय माने खेराइ फोरबोआव गासिबो दामनाय देनाय लानानै एखे ख्रिस्टि आफादफोर जेन'बा बेफोरनि गासिबो ओंथि गोनां जेनाखि बर' हारिया माने गासिबो गावनि मोनसे हारिमुफोरखौ दिन्थिफुंनाय बायदि जोङो बेखौ मोनो बेनिखायनो दा दिनै जोंनि बे खेराइ फोरबोखौ बाथौ धोरोमा जेब्लाबो बेखौ फालिलांबाय थागोन आरो